खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम माला बिथांखिनि गेजेरजों दोंथाम लामा बानायनो थाखाय गोदानै अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बे गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिदों दि बे लामा गायसननाया थारैनो प्रमद बर'नि सोरखार थानाय समावनो जानो नांगौमोन। बिथांनि दिनावनो बेफोर स्किमआ सेंसन जादोंमोन। प्रमद बर'आ गोसो खालामोब्ला बेखौ गावनि सोरखार थानाय समावनो मावफुंनो हागौमोन, नाथाय बिथाङा खामानि मावनो गोसो गैया जानांगौ, बेखायनो बानायासै। नाथाय जों BPF सोरखारा बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो जाबादि खोथा होदोंमोन बेबादिनो खामानि मावगोन होननानै बुंथिबावो हाग्रामा महिलारि बिथाङा। बेनि अनगायैबो फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानैबो बाथ्रा बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बिथाङा मिथिहोनाय बादिब्ला फैगौ 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव BPF दोलोआ NDA महरै मोन 15 निफ्राय मोन 20 मासियाव बिसायख'थि गेलेगोन। आसामनि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि बुथारनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ दिनै बिजिरसालियाव हाजिर खालामगोन। SITनि दोलोआ जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव चार्जसिट गथायनायनि उनाव दिनै बिजिरसालिया गिबि हियारिं होगोन। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि केसनि सायाव दिनै बिजिरसालिया गिबि हियारिंखौ होगोन। बेनि थाखाय गुबुन गुबुन जोबथेसालियाव थानाय सा 7 दायनिगिरिफोरखौ दिनै बिजिरसालियाव लाबोगोन। हाफ्लंनिफ्राय शेखर ज्योति गस्वामी, अमृत प्रभा आरो बाक्सानिफ्राय श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्जीवन गार्ग, PSO परेश बैश्य आरो नन्देश्वर शर्माखौ दिनै बिजिरसालियाव लाबोनाय जागोन। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननायनि उनाव पुलिसआ गुवाहाटी सोहोरनि जालुकबारियाव गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। खमैबो बे सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों मोन 10 साबुननि बाक्स' हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। बेजों लोगोसे गंसे मबाइल फन आरो नोगोद 59,900 रांबो बोखांनो हायो। बेनि अनगायैबो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे हामिदुल आली मुंनि सुबुंखौ हमनो हायो। पुलिसआ सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला गुवाहाटी सोहोरनि जालुकबारियाव थानाय आदिल शाह मुंनि सुबुंनि नखराव सिग्रोमनायनि गेजेरजों बेफोर गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ हमनो हादों। रायजोआव सिखाव खावनाय आरो बायदिसिना जाथाय जाबाय थानायफ्रा बारानिफ्राय बारा जाबोनो हमदों। बेनि गेजेरावनो मैयानि सानावबो न'आव रावबो गैयैखौ खाबु लानानै रौतानि 1 नं बहुराबारिनि बाङालि सुपायाव साननि समावनो दरजाखौ सिफायनानै आलमारियाव दोननाय खमैबो 3 लाख रांसोनि सना रुपानि गहेनाजों लोगोसे नोगोद 15,000 रांखौ खावनानै लानानै थाङो। खावजानाय नखरनि बिगोमाया मिथिहोनाय बादिब्ला सिखावफोरखौ न'निफ्राय खारलांनायखौ नुहरदोंमोन, नाथाय बिसोरखौ सिखाव होननानै आन्दाज खालामाखैमोन। जेब्ला न'नि सिङाव हाबो अब्लासो आलमारिनिफ्राय सना रुपा खावनानै लांनायखौ नुदों होननानै मिथिहोदों। बे जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनो। गसाइगाव डिभिजन दै जगाय बिफाननि लांगोनायाव माखासे दाबिफोरखौ लानानै गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। सोमावसारगिरिफ्रा मिथिहोनाय बादिब्ला गसाइगाव डिभिजनाव थानाय 600सो दै बिफाननि मावथिफ्रा 10-15 दान बारलांब्लाबो दान बान्थाखौ मोननो हायाखै, जायनि थाखाय बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बेखौ लानानै जों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आक्तारा बेगमखौबो जों खावलायदों, मानोना थांनाय 2024 मायथाइनिफ्राय आथिखालसिम 2025 मायथाइसिम जों दान बान्थाखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। जायनि थाखाय मोननो गोनां दान बान्थाखौ होनायजों लोगोसे बेथनखौ बारायनांगौ होननानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों दै बिफाननि मावथिफ्रा। আজি আসাম মালা যোগেদি এই ৰাস্তাটো আৰম্ভ হ'ব। আপোনালোকৰ চৰকাৰ আহল ল'বলৈ আছে জিলাই জিলাই দেখিবলৈ পোৱা যাব। এইটো আচলতে প্ৰমোদ বড়ো দিনতে চেংচন হোৱা ৰাস্তা, কিন্তু প্ৰমোদ বড়োৱে সেইখিনি ৰাস্তাটো উদ্বোধন কৰা নাই, কিয় বা নাজানো। তাৰমানে তাৰটো হ'ল মতলবটো বেলেগ, তাৰমানে খাব পোৱা নাই যে, পইচা পোৱা নাই, এই কাৰণে। নহ'লে এইখিনি ৰাস্তা BTCত 8টা ৰাস্তা আসাম মালা, এই ৰাস্তাটো প্ৰমোদ বড়োৰ দিনতে চেংচন হোৱা, কিন্তু সি উদ্বোধন কৰি পেলাই যোৱা নাই মানে কি কাৰণটো কি? ৰাস্তা বনাব নালাগে, পইচা খাৱাৰ ধান্দা আছিল, দিয়া নাই, পোৱা নাই, সেইকাৰণে ৰাস্তাটো সি বনাই যোৱা নাই। এনেকুৱা মেলা আছে। আপুনি চাওক, আমাৰ দিনৰ চৰকাৰ হৈছে হয়, কিন্তু আমাৰ দিনৰ পইচাটো এপ্ৰিল মাহৰ পৰাহে, চলিত বছৰ 26-27 এপ্ৰিল মাহৰ পৰাহে আৰম্ভ হ'ব আমাৰ পইচাটো। কিন্তু এতিয়া আমাৰ চৰকাৰটো হ'ল 4-5 মাহ আগত। এতিয়া প্ৰমোদ বড়োৰ দিনত যিখিনি পইচা প্ৰমোদ বড়োৰ দিনত পাইছে, সি ব্যৱহাৰ কৰা নাই।
গোটেই পইচাটো আকৌ ৰিটাৰ্ণ গ'লে হয় মই যদি প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা হ'লে হয় কিন্তু মই এনেকুৱা চিন্তা কৰা নাই প্ৰমোদ বড়োৱে যিখিনি পইচা খাই পেলাই আধৰুৱা থাকিছে সেইখিনি কামটো মই কৰি আছোঁ